जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथां सारनि जि माने साननाय हनाय बे साननाय हनाया फैगौ दिनाव मोनसे समायना रमायना मोनसे बिटिआर जानो थांगासिनो दङ आरो गोबां माने दिगावनो प्रत्येकटा सेक्टरावनो मोनसे चेन्ज लाबोनायनि खामानि जों मावगासिनो दङ। फैगौ 6 दाननि भितराव बे गासैबो खामानिफ्रा नुजानो थांगासिनो दङ। गतिके बिटिआरनि रायजोफ्रा दिनै प्रमद बर' सारनि जि दैदेननाय बेखौ माने गोरलैयैनो आजावनानै लादों आरो प्रमद बर' सारनि जि दैदेननाय बेवहाय गासैबो जोंनि बिटिआर रायजो राजाया सेटिसफेक्सन दङ। बेनिनो फार्स्ट जाहोनानो जाबाय दिनै जोङो मोनसे बिराद माने जोंनि गेजेराव जि दाङाबाजि मोनसे समाजखान्थि लेथ्रा जानाय समाजखान्थिखौ हासिबजों सिबगारनानै दिनै मोनसे दैमुनि माने गोथार दै बोहैनाय बायदि दिनै जोंनि समाजाव बोहैदों आरो बेखौनो जोंनि गिबि प्रायरिटि हिसाबै जोङो चेन्ज होननाय शब्दखौ पार्टि गोदान गैया बनसु माने बिएसइउ थांनाय समाव बिपिएफनि इउथ उइं मोनसे दङ जाय माने उइंआ माने गाज्रि हाबाफारिजों लोब्बा थाफानायजों लोगोसे बिभिन्न समाव जोंनि बर' रायजो राजाखौ डिप्राव खालामबोदोंमोन। बिटिआर रेकर्ड जानायनि आगोलाव बे बिएसइउआनो बड'लेण्ड नाङा होननानै बिटिआरआव आरो गोदान एग्रिमेन्ट नाङा डेभेलपमेन्ट नाङा होननानै गोबां होख्राव गामिनि रायजो राजाफोरखौ बादा होदोंमोन। दिनै बे माथाम माब्रैसो सियाल माखासेयानो आरोबाव खनसे ज' जानानै गोदान मोनसे नाम होनानै अफिस फुदुलि गामि रायजो राजानाव फैसा बिबथिंदों। गावबा गावनि उदै गिदिर खालामनायनि बादै जेबो बिसोर गोरोंथिबो गैया रोंगौथिबो गैया होननानै आं बुङो आरो बनसु होननाय रावबो गैया बिएसइउ बे सोदोबासो रायजो राजाया मिन्थिना लानांगौ आरोखि। मिनिंलेस थांखि बेवहाय जेबो मिनिं गैया। आं दहायनो बुंखाबाय बिथांमोना गावसोरनि उदै गिदिर खालामनायनि सिमां बेखौनो बर' रायजो राजाखौ जाम्बा जाम्बि खालामनानै फिन खेबसेबाव थगायनानै बिथांमोनहा माने बड'लेण्डनि नामाव रां खामायनायनि मोनसे लामा लादों। बेनि बादै जेबो नङा आरो दानि जि समय बे समाया जौगानायनि समय दानि जि समय बे समाया गावनि मोन्थायखौ लानायनि समय गासैबो दिगाव सोलोंथाइनि दिगाव लानानै गासैबो रांखान्थियारि जौगानायनि जि जोंहा सुबिदा दङ सेन्ट्रेलनिफ्राय लानानै आसाम सरकारनिफ्राय लानानै दिनै बिटिआरआव बे गासैबो सुबिदाखौ लानो थाखाय रायजोफ्रा लोब फैनांगौ आरो लोब डेभेलपमेन्टजों इनभल्भमेन्ट जानानै जोंनि बिटिआरनि जि सरकार बिजेपि इउपिपिएलनि जि सरकार बे सरकारनि आमेजखौ लानांगौ आरोखि।